क्लास टिचिं सेन्टार टिउसनावहाय फरायग्रायानो जाबाय दा भिडिअ सावरायगोन आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि ससियेल साइन्सनि सायावहाय माखासे कुइसनफोरखौ सावरायगोन बेवहाय फार्स्ट कुइसनाव दङ which word was incorporated in the framework of Indian Constitution through 42nd Amendment in 1976 माने भारतनि संबिजिरनि 1976 मायथाइयाव जानाय 42थि सोदांनाय आयेननि गेजेरजों बबे सोदोबखौ रायफोरनायाव सरजाबनाय जादोंमोन होमबा बेवहाय अपसनाव जि नुदों ना अपसनाव दङ बर'आवहाय दङ जारगोरा बेनिफ्राय उदां माने बेखौहाय जोङो उदां गुबुन थालांदों उदां जारगोरा सोभरेन माने उदां जारगोरा बेनिफ्राय डेम'क्रेटिक सुबुंखुंथायारि बेनिफ्राय मोनसेयाव दङ बेवहाय रिपाब्लिक सुबुंखान्थि बेनिफ्राय बेखौ फोरजाखान्थिबो होनो हागौ दे ना डेम'क्रेटिकखौ फोरजाखान्थिबो होनो हागौ बेनिफ्राय दङ ससियेलिस्ट समाजखान्थियारि होमबा बिनि फिननाया जागोन बबेखौहाय 1976 मायथाइनि 42थि सोदांनाय आयेननि गेजेरजों सोफादेरनाय जादोंमोन होमबा एन्सारा मा जागोन अपसन नाम्बार डि ससियेलिस्टखौहाय सोफानाय जादोंमोन समाजखान्थियारिखौ बेजों लोगोसे बेनि जायगायावहाय गुबुन थाबावनो हागौना गासै मोनथाम सोदोबफोरखौ सोफानाय जादों बेयावहाय 42थि सोदांनायावहाय 1976 मायथाइनि बेखौबो गोसोआव ला जे 42थि सोदांनाया बेसेबां मायथाइयाव जादोंमोन ना बे जेनाखि भारतनि संबिजिरावहाय ना बेसेबां मायथाइयावहाय सोदांनाय जादोंमोन बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय 1976 मायथाइयावहाय ना होमबा बियो आरो नङाबा सोंनो हागौ जे 1976 मायथाइयावहाय जेनाखि संबिजिरनि सोदांनाय बियो बेसेबांथिमोन होननानैबो सोंनो हागौ ना होमबा 42थि जायखिजाया बेवहाय बेबायदि कुइसन उल्था फाल्था सोंनो हागौ आरो ना बेयावहाय एन्साराथ' मा जाबाय समाजखान्थियारि बेजों लोगोसे थाबावगोन बिनि अनगायैबो मोननै आरो दंबावो गासै मोनथाम सोदोबखौहाय सोफादों मोनसेया जाहैबाय दोहोरोम उदां दोहोरोम उदां एबा मा होनना बुंगोन बेखौहाय दोहोरोम उदां ना इंराजियावहाय सेकुलार बेनिफ्राय मोनसेया दङ खौसेथि बेनिफ्राय मा खौसेथि बिसोर मोननैखौहाय मा खालामदों बिसोर गासै मोनथामखौहाय ना समाजखान्थियारि बेनिफ्राय धोरोम उदां बेनिफ्राय खौसेथि बिसोर मोनथामखौ नैबे 42थि सोदांनायावहाय सोफादेरनाय जादों बेनिफ्राय नैथि सोंनायाव दङ गाहायनि सोर सुबुङा भारतनि संबिजिरनि रेबजेन्ट आफादनि सोद्रोमा नङा सोर सासेयाहाय रेबजेन्ट आफादनि सोद्रोमा नङा ना अपसनाव दङ एन गपाल गस्वामी आयेंगार बेनिफ्राय सैयद मोहम्मद सादुल्ला बेनिफ्राय डक्टर राजेन्द्र प्रसाद एम मुन्सि बेयावहाय अपसनाव जि नुदों बिनि गेजेरावहाय डक्टर राजेन्द्र प्रसादाहाय रेबजेन्ट आफाद माने ड्राफ्टिं कमिटिनि मा नङा मेम्बार नङा बेवहाय होमबा गोसोआव ला बेवहाय जिहेतु नुबायना जोङो अपसन नाम्बार सिखौ अपसन नाम्बार सिया मा होनदों नङा बियो ना होमबा बेवहाय जिखिनि नुदों बिसोरनि गेजेरावहाय नैबेथ' नंखागौ ना बेनिफ्राय नैबेबो नंगौ आरो एम मुन्सियाबो नंगौ बेजों लोगोसे सोर दंबावो डक्टर भीमराव रामजी आम्बेडकार बेनिफ्राय गपाल गस्वामी बेथ' दंखायोना गपाल गस्वामी बेनिफ्राय कृष्ण गस्वामी आयार बेनिफ्राय दंबोयो बिदिनो एन माधव राव बेनिफ्राय DP कैतान बिसोरो गासै मा होनो सोद्रोमा बिसोरोहाय होमबा बेयावहाय डक्टर राजेन्द्र प्रसादनि जायगायाव गुबुनखौबो होनो हागौ ना नेक्स्टआवहाय दङ Who was the first political philosopher to classify the government? सरकारनि थाखो राननाय गिबिसिन राजखान्थियारि सानथौगिरिया सोरमोन होननानै बुंदों अपसनाव जि दं बेवहाय एरिस्टटल बेनिफ्राय प्लेट' बेनिफ्राय लिकक बेनिफ्राय मा जागोन होनबाथाय एन्साराहाय बियो अपसन नाम्बार सियाहाय जागोन अपसन नाम्बार सि प्लेट'आहाय ना प्लेट'आहाय बानायजेनग्रोदोंमोन दानिया नेक्स्टआवहाय Which country is regarded as the homeland of federation? माने जथाय हायुंनि न'खर बिथा होननानै बबे हादरखौहाय बुंनाय जायो बेयावहाय मा जागोन एन्साराहाय USA खौहाय इउनाइटेड स्टेट अफ आमेरिका ना USA खौहाय बुंनाय जायो बेवहाय मा जागोन अपसन नाम्बार सियाहाय कारेक्ट एन्साराहाय USA खौहाय बुंनाय जायो नेक्स्टआव दङ बेवहाय दङ गाहायनि सोर सुबुङा भारतनि गिबि लेङाइ हादरगिरिमोन Who among the following was the first vice president of India? बेवहाय एन्सारा मा जागोन जेनाखि नुदों अपसनाव ना अपसन नाम्बार बी डक्टर सर्वपल्ली
राधा कृष्णआहाय नेक्स्ट कुइसनाव दङ Who was the first chief election commissioner of India? भारतनि गिबि गाहाय बिसायख' मावख'गिरिया सोरमोन? मावख'गिरियाहाय बिसायख' मावख'गिरि ना बिसायख' मावख'गिरिया सोरमोन? बेयावहाय एन्सारा मा जागोन? अप्शन नाम्बार सि सुकुमार सेन। सुकुमार सेनाहाय मा फार्स्ट चिफ इलेक्शन कमिशनारमोन बियो भारतनि। बेनिफ्राय नैयावहाय ना नैयावहाय मोनसे मा सोंदोंमोन जोङो कुइसन नाम्बार 4 आवहाय मा होनदों बेयावहाय होमलेन्ड अफ मा जाबाय थाखो होमलेन्ड अफ फेडारेशन ना बेखौहाय माखौ होनदों USA बेनिफ्राय जेब्ला कामिं टुगेदार फेडारेशन होननानै बुंगोन अब्ला माखौ बुंगोन बेवहाय सुइजारलेण्डखौ बुंगोन आरो कामिं टुगेदार फेडारेशन होननानै सोङोब्ला ना नेक्स्ट आवहाय दङ 7 नाम्बार ना 6 नाम्बारावथ' जाखांबाय 7 नाम्बार What is the retirement age of the judge of Supreme Court of India? भारतनि जौसिन बिजिरसालिनि बिजिरगिरिनि आजिरा मोननाय बैसोआ बेसेबां होनना बुंदों बेयावहाय 60 62 63 65 मा जागोन अप्शन नाम्बार D 65 आवहाय अप्शन नाम्बार D 65 आवहाय कारेक्ट एन्साराहाय जागोन जुदि हाई कर्टनिखौ सोंगोन ना हाई कर्टनिया मा जागोन हाई कर्टनिखौ सोङोबा 62 इयार्स जागोन बेयावहाय हाई कर्टनिया ओमफ्राय सुप्रिम कर्टनिया मा जागोन 65 नेक्स्टआव दङ गाहायनि बबेखौ सिन्धु सेरफां सोदोमस्रिनि समाव मोननाय जायाखैमोन बेयाव दङ अन्थाइ कपार लहा एबा आयरन ब्रन्ज ना बिसोरनि गेजेरावहाय माखौ आयरनखौहाय बिसोर मोनाखैमोन बे समावहाय बाहायनो रोङाखैमोन ओमफ्राय नेक्स्टआव दङ नेक्स्टआव खै नाम्बार जानांगोन बियो 8 9 ना बियो 9 नाम्बार जानांगौ 17 नाम्बार जाना दङ बेयावहाय मा जागोन 9 नाम्बार सा सानजा बेंखन्थायाव सिक्किमखौ सोफानाय मायथाइया जाबाय बेसेबां मायथाइयाव माने सिक्किमखौ सा सानजा बेंखन्थायाव माने नर्थ इस्ट काउन्सिलावहाय सोफादेरनाय जादोंमोन मा जागोन अप्शन नाम्बार सि 2002 मायथाइयावहाय ना 2002 मायथाइयावहाय बेवहाय दङ जिर' बेस बाजेट बाहायजेननाय हादरा जाबाय ओमफ्राय एन्सारा मा जागोन बेवहाय अप्शन नाम्बार D USA आवहाय जागोन नेक्स्ट कुइसन भारतनि बबे मोनसे रायजोआव बांसिन सना दिहुननाय जायो ओमफ्राय मायाव जागोन बेवहाय एन्साराहाय अप्शन नाम्बार A कर्नाटकआवहाय कर्नाटकआव